आदा बहा थांनाय? आगै जेरावबो थाङाखै लोगोफोरजों बेरायनानै फैबाय। आदा आं नोंनियाव मोनसे खोथा बुंगौमोन। दे बुं मा खोथामोन आगै? आदा मालाय लोगोफोरा गासैबो दुर्गा फुजानि लांगा दखना बायबाय, आंहासो गैया आदा। आंनो बायना होखानांगोन आदा, आं मिथिखाया आदा। दे आगै जागोन बायना होगोन। आंलाय माथो नोंनो बायनानै होखायो माथो बोसोरफ्रोमबो। दे होगोन दे सानैसो थाबाव। औ आदा थौदो बिदिब्ला आदा थांदोनोसै न'जों। थौ। रुजिकानि बिदाखौ जोबोद गोसोखांदो आं। हाबाब आयु हाबाब रुजिकानि बिदाजों आं फुजायाव बेरायनो मोननाय मोनबा जोबोद गोजोनगौमोन आं। आयु हाबाब बा मालाय बिसोरहासो जरा बिदा बिनानाव बेरायलायदो। आयु हाबाब मालाय प्रिया, जोंहा बिदा बिनानाव थाबायदों, नोंहा मा जादों? नोंहा मा नांजादों जोंहा थाबायदों? नोंहा बेयाव थाबाय था हारसिंनो। आयु हाबाब आं सोंदों जाहाय मा रुजिका, मा इसेबां खाब्रां नोंलाय? आं एफा मोजां सोंदों। आयु हाबाब बुन्दु माथो दिनै सिख्ला सासेबो लोगो मोनाखै? माथो रावबो गैया दिनै? माथिंबा नागिरदों सिख्लाफोरखौनो। औ बुन्दु नों थिग खोथाखौनो बुंदों, दिनै रावखौबो लोगो मोनाखै। बै सकआव सिख्लाफोर थाबाय थायो, बेयाव थांनि नायहैदिनि। थौ आगै थौदो, बेजों रायज्लायबाय थानाङा, थांसै जोंहा। आदा राजबिर दानो थांसै नामा? जहाय दसे थाबाव एसे रायज्लायबावनि आं नोंजों। दानो थांथ'नाङा। आयु हाबाब दानो थाङो आरो। प्रिया हगारदोंबा हगारना माया? नङाबा दानो देगासिनो देनानै दुफ्रे खालामना दोनगोन। हेंगार लामाया गोख्रै हेंगार, नङाबा नोंखौ दानो जोब गोसोनानै बेरखागोन। औ प्रिया, लामाया हंगारना होदो। आं मोजां बुंनायावनो थांनो होदो जोंखौ, थांदोनोसै जों। थिखिनियाव उथिनांगौब्ला मोनगोनसो नोंबो आंजों। हनै बुन्दु, बेवहाय दङ सिख्लाफोरा जमानो। थौदो बिसोरखौ एसे जंखायहैदोनि। लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो, लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो। थेंक इउ, नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनबावगोन।